खालामदों बे मेरा हो आंखौ थुनजुलिखौ बावबाय नों सानो बावबाय नोंनि एसेबां दं बे सान दिनैसिम थुनजुलिया रावनिबो गाहायाव थायाखै नाथ' दिनै नाथ' गाबोन ना माब्लाबा थागोन आङो आं एसेबां पारफेक्ट नङाबाबो रावनिबो गाहायावबो थानो बायो आरोथ' आंखौ सोरबा इगनर खालाम बिखौ मोजां मोना आङो माब्लाबाबो नोंसो आंखौ बिदि खालामबावदोंलै सान एबार गोबावगोन जानो नोङो गोबावगोन नाथ' नोंनि सैथोआनो जेखि जाया मानो सान नोंखौ आं बे सनानि जानो होथारा मन्दपखौनो थांनानै सिफायहैजोबगोन आं नोंनिखौ र' मा मन्दपल' बे हिनजाव गोदानखौबो गवा बुद्रायगोन खोथा गैया आंनि फसायनायावसो नों आखाइ होबावदों सना ना टना जुदि मोनाना मोजाङै मोजां सेनानैबाबो लागोन आं जाय आंनि खामानि आंनि रावबो सेनो हाया साना आंनिमोन आंनिनो जानानै थाबाय थागोन लाइफ टाइम मोजांबाबो गाज्रिबाबो आइ डोन्ट केयार बेफोरखौ आं नांजिया नोंहा मा जादों मा जायाखै बेफोर नोंनि सिगांनिसो बाथ्राथ' बाट नाउ प्रेजेन्टआव नों थुनजुलिजों फैबाय आरो जै थुनजुलिनि जिउआव खेबसे फैबाय प्रेजेन्ट फिउचार एभ्रिथिं खालि थुनजुलि रावहाबो मोन्थाय गैया आंनि जिनिसखौ आं मोनफिननांगौ आरोथ' प्रब्लेम जादों खोमा माबा मोनसे बेलेग सलिउसन नागिरगोन बाथ्रा एसे माबा जानायनि मस्ला मस्लि एसे हाबदेरनायनि आरोना आइखौ माबा मोनसे आइडिया खालामना लांफानांसिगोन या आंनि आइयाबो खम नामा हो बेथ' मार मोजांबो मोनखायोमोन ना सानखौ एसे खोन्थाफ्लानि आं र' साना आंखौ मोजां मोननानै आंखौ थगादों दा गुबुनजोंसो हाबा जानो नागिरदों होननानै र' होमबानिया अब्लाना बियो गुबुनजों बोरै जानो होनो बे आइखौ एसे मस्ला मस्लिनि थाखाय लांनांगोन र' एसे बानायनांगोन ना आइथिंबो सान मानो बिदि खालामखोनो दिनै आंनि गोसो गोरबो आंनि जिउमा गासैबो थुख्रा थुख्रा बायजोब्बाय गोसोखौबोलाय बेसे हमजागोन थुनजुलिया सानलै नों मानो बेफोरबायदि थगा होखो मा नै आइ थुनजुलिहा मा थगा होखो बे सानबाबालाय दाथ' मा खालामबावनो आयै साना दा बे साना बाजैया साना आंखौ मोजां मोनब्लानानै थुनजुलिखौ माने नोंनि नोंसाजोखौ आरोना दिनै आंखौ नागारना गुबुनजोंसो जुलि जानो नागिरबाय मा सानबाबा नोंखौसो मोजां मोनो आयौ दा नोंनो बुंनोसै बोरै नों मालाय नोंनि जानो गोनां नोंजामादैखौ गुबुननि जानो होगोन मा सानबाबा नोंखौ थगा होदों आयौ नोंसोर मोजां मोनलाय बेखौथ' दिनैसो मिथिदों आं मा दिनै मा गाबोन थुदोना नों माबा मोनसे खालामथारदो खालामनो माने नों आंजों थुफाना एसे रायलायैनि आयौ मा जादों मा जाया बेखौथ' उनाव मोनथिसिगोन दा सम गैला आइ थुदो सानबाबा बेफोरबायदिसो आयु हाबाब आयौ मोजां मोनबाय मानो गुबुनखौ लाबावनांगौ दे दा औ मोना जुदि बे नोंखौ मोजां मोनबाय आंनि जावैसोसो जानांसिगौ बियो थुनायथु माबायदि गुबुनखौ लाग्रा बे आं दंहाय आं नोंनिनो मा ओरैनोबाथ' आंथ' हारसिंनो काफि थेवबो नोंखौ नायनो लांसै आरोना थुदो आइ सम गैला बेफोरबायदि नागारजाया आंनि जावैसो जाफ्रामबाय जेला आंनि फिसाजोनि जिउजों गेलेहोआ आं गोसोजों आमफ्रायथ' मेरा बुंदों कि बिखौ ना बिनि बिखुनजोआ लांफैदोंनो गावनि गारिखौ गालांथ'बाय मेरा बेजों थांसै आरे हाथरखि नों मानो बेफोरखौ खालामगासिनो जाहोना मा बुंनो हागोन ना मानोना नोंसिनि गेजेराव जा दंमोन बे गोदोसोमोन नाथाय दा नंलिया नाथाय माथो खालामबावनो हाथरखि आंबो जे सानखौ मोजां मोनथारो आंनि सिमां मिजिं सानजोंनो गोजाखासै दायो आं नोंखौ मोजांनि थाखायसो बुंदों आं मालायनि गेजेरावथ' बिदि हाबनो साना थेवबो जुदि सानदेवाइफोराबो नोंखौ मोजां मोनोमोन बान्दे बियो गुबुन खोथा जागौमोन नाथाय नोंबो बुजिदो एसे आरो इसेबां जाथायनि उनावथ' नोंबो हमनो हाखाबाय जानांगौना दा बेवाइफोरा नोंजों नंला गुबुनजोंसो मिन्थिगौ आरो आंबो हमनो हाखादों अब्ला नों मानो थांदियासै दाथ' बियो नोंखौ मोजांखौनो मोनलाबा नाथाय आंलाय मा गाज्रि दा आंबोथ' सोलायबायना गोबांनो आरो साना जेरैबायदि लुगैदोंना बेबायदिनो जानो नाजागोन आं बेफोरनि थाखाय समा बारबाय
नों गोबाव खालामबाय मानोना दासान्दि बेवाया गुबुनखौसो मोजां मोनो आरो बे नोंजों माब्लाबाबो खुसि थानो हानाय नङा हाबा मानिथ' अराय जिउ थानांगौनि खोथाना अराय जिउनि लोगोरि मा नों थारैनो जानो हामारगोन ना बिनि लोगोरि नाजालांनोसै आदथि दिनै एसे गाबोन एसे आरोथ' बे आंजों जुलि जाखासिगोन बैखौबो बावलांगोन ना लासैनो नङाथ' सना नों गोरोन्थि बुजिदों जाय सोमोन्दोआव नों खुसि दं बे खुसि गैया बैबायदि सोमोन्दोआलाय मा गोजोन जानो उनहालागैबो दाथ' जोंनि रिलेसनाबो बेफोरबायदि जाथाय जाबायना बेफोरबो जाफ्लांबाय दे अब्लाबो नों आंखौ बांद्राय लेक्सार दाहोसै जाबाय दे आं बुजिनांगौबा बुजिगोन बुजियाबाथ' आंनि गोसोसै नाथाय लास्ट खोथा खिन्थाबावनि आं बेवाइफोरा जेब्ला थुनजुलिजों थायो अब्लासो खुसि जायो खुसियाव थायो मोजां मोननाय माने मोननायाल'थ' नङाना माब्लाबा समाव खोमाब्लाबो जुदि नों बैखौ खुसि होनो हायोब्ला बेसे गोजोननाय मोनगोन बिनि खुसियावनोथ' नोंनि खुसि नङा होमबा मिन्थिया आं बेफोरखौ नों मेहेरखौ खोमानाङाखै नालाय बेखायनोसो आंखौ बिदि बुंदों मेहेरखौ खोमानाङाखै आरो आंथ' सानबायसोमोन मेहेरखौ अराय जिउनि थाखाय खोमानांबाय नाथाय आंनि गोसोआवथ' बेफोरबायदि फैयाखैना बिनिनो जाना अराय जिउ थादों आंबो अब्लाबो गुबुननि जानाया गुबुन बे नोंखौ अनलासोमोन जुदि नोंजोंनो जुलि जाखांनानै गुबुनजों लाइन लाबान्दों गुबुन खोथामोन नाथाय बे मोजां मोना ओनसोलावबो नोंसो जबरदस्ति खालामदों हायोबा खनसे थान्दा दिमागजों मोजां सानना नायलाय बेवाइफोरासो नोंनि जिउखौ बरबाद खालामदों ना नोंसो बिनि जिउखौ बरबाद खालामनो थांगासिनो गाज्रि दामोन नाथाय बोरैबा मोनो जाय सोमोन्दोआव अनलायनायानो गैयाब्ला बे सोमोन्दोआव सुखु गोजोन मालाबाबो फैया नों देनां फसायनायनिख्रुइ साबसिन दानो खेबसे मोजां सानखाबावदो बेफोरखौ मा बुंलाबाय थादों नोंलाय आंबो नोंसोरखौ गाज्रि मोनलाथ' नोंसोरबो आंखौ गाज्रि दामोनसै आरो उननि समाव नोंखौ बिनानाव बायदि अनगोन आङो जेब्ला सानजों जुलि जागोन ना अब्ला जोबोद उफ्रा बेबो दाना थुनजुलिया मा जाबावनांगौ दे बेवाइनि जिउआ मा जागोन नोंनि थाखाय गाज्रि मोननो मानो नोंसो बेफोरखौ खालामदों नालाय आबौ सान मा खोनादों आं बेफोरखौ नों हो आबौ बे सना बिमा फैबा थांफाबावसै माथो खालामबावनोलै आबै दा हाबाया हजों गावसिनाव जागोन नालाय बेखायनो फैगोन आरो फिक्सबो जाखाबायना आबौ सान हा मा होननाय जाखोसै बेलाय जों बेवहाय बुंगासिनो नोंखौ बेखौ दाला बेजों सोमोन्दो दालाखिसै थिनहरफिननो खोन्थादों नोंहा आरो बेखौ लानायनिसो सिमां साजिगासिनो लाजिनांगौलै आबौ एसेबां बुंनायखौ मानिया नोङो मा जाखो नोंलाय आदा मा जाखो दाबो सम दं खारदो आं खारबालाय मा जाबावगोन दे सानसे नङा सानसे मोनफिनखागोन माथो बेबायदिजों प्रब्लेमा सल्भ जागोन अके होमबा आदा बेजों हाबा जाबा प्रब्लेमानो सल्भ जासिगोन ना माथो अराय जिउ थानांगौनि खोथा बेवाय एसे सानबावदो आबौ सान एसे सानबावखायाबा हो बेफोरबायदि बोरै जानो होनो जोंलाय नोंसोर हाबाखौल' इन्जय खालामदोलै आबै आं बाबाय बांद्राय दावराव दावसि खालामनो ओजों दानो माबा मोनसे जालायगोन दावराव जालायगोन आरोबाव मन'जोबगोन आबौ रायखसनिखासो ओरैनो नोंसोर हाजासे बुंबाबो जेबो जालालै आबै नङा गैया एकदम खानायाव हमनानै बोबथिनानैसो माबा लामा देखायहैनो लुगैबाय आं अब्ला बुङोल' मानो आबै खालामना बे आदा साननि बिखुनजो फैबा खालामलाय खालामगोनथ' आङो र' बेफोरबायदि आंनि आबौजों खाफैबा जागोन नामा हो आंनि आबौ सनाजों बेबायदि आं जानला मानलाखौ होनो नै आबौ सान केन्सेल खालामदो दे ब्रेकआप खालामदो जि माबा नांगौ खालामजोबदो थेवबो बे नोंजों समायनाय नङाहाय आबौ जों गनायथि होनोनो हाखानाय नङा आरे आबै नोंसोर बे मोनसे बाथ्राखौनो मानो बुंबाय थाखोब्रा जाबायसै दे बांद्रायबा माथा गरम मोनो आङो माथा गरम जाया माथो जानो जोंलाय खुसिब्लाय गैखाया जेबो बेफोरबायदिखि जायोहाय आबौ बेथ' खेला नङाना मा मोननोब्रा दा बे थानो बानाय मानसिजोंलाय थानानैलाय ओंखाम ओंख्रिसो गेलेनाय नंगौना माखोब्रा नोंसोरलाय औ बेबायदिथ' जायाना आबौ राहा गैलालै आबै मानो बुंबाय थाखोब्रा मानो बुंबाय थाखो खोनासं बाबाया बे मोनसे टपिकखौ प्लिज दसे सम आंखौ हारसिं थानो होलाय नोंसोरो बोरै बिदि जानांगौ जानो होआहाय जोङो मा बुजिला जाखो आदा हो जेबो नङा दे नोंसोर आंखौ हारसिं थानो होलाय प्लिज ओरैनोबा मा मोनगासिनोखा आङो दा आरो नोंसोरबो बेबायदि केस बुंबाय थाबायना आंखौ बुङा मानो जानोब्रा नोंहा मेगनानो आन्था जाबायबा मा बुंलाबायो नोंलाय मोजांसो होनदों आं बिनिनो मोजांनि थाखाय बुंदों
आरे गाबोन प्रब्लेमा बांसिन जानायनिख्रुइ साबसिन जाखिनि माने दिनै दं दानो सल्भ खालामखानांगौना मा आरो उनथाराव मा उननि समाव फिउचाराव माने फाथैलाय बिसिनाय दावराव जाबावनोसै हैद फाग्ला दालालै ब्र नांगौबा मोजां सासे नायनानै लायगोन र' नङाबाथ' नों दंबा बुंदोरा बेखौनो लायना होफैगोन आं थिखोनानैबाबो मिथिबाय जबरदस्तिबाबो लाबोगोन आं जाथ'बाय दे मेहेर ओइ मावजि दे आदाजों जास्ट 2 मिनिट्स रायलायनो दे आङो नों थांथ'दोलै बामसानि सिगाङाव रायलायनो हाया आरो बे बिदा फंबायनि मोनसे बाथ्राब्रा नों थांथ'ना जागोन दे दा थाब फैब्लानो जाबाय ओंखामफ्रा खुना दोनैलै बेदर दंना बेदरखौ जागोन आं दे होमबालाय दा फैदो अके आदा नों हाबा जानोसै बिदिबा ना औ माखौथो बुंबाय थाखो आंलाय मेहेर जासिगोनथ' आरो आंबो नुनाया नुखादों थेवबो ओइ एकदम शादी न'खौनो नुवाखैना शादी जासिगोन बायदि माने हाबा आरो बेबो बिदानि हाबा एथ' सिरियास राय बा बेबायदिथ' जानो हायालै माबा मोनसे दावराव दावसिबासो एसे इन्ट्रेस्ट जागौमोनब्रा ओइ फाग्ला मा बुंलाबायो नोंलाय हे ब्र नोंनि हाबा आरो इन्जय जानांगौमोनब्रा एसे बेबायदि हिनजावखौ नोंनि जायगायाव जुदि आं मोनबाना ओइ खोथा गैया नांगौबा बेमारि जाफ्लाना बिसिनायाव उन्दुबाय थागौमोन आं एखेबारे बिहुस हुस गैयि बायदि जाना थागौमोन आं जाय नामाब्रा गोदाव सोराव बुङोलै माथो ओइ नङाबा दा मोनसे खामानि मावबावदो ना नों बे सनानि नोजोरनिफ्राय बोरै बारग'नो सानदोंना नोंजों 24 घन्टा थायो नालाय दा मोनसे खामानि मावदोलै आदा बाराबा नोंना दख'ना स्राय गाननानै ओंखारलांदोलै आदा ओंखारलांखुमादो आं बुंगोन खि हाथरखिनि लोगो फैदोंमोन हाबानि खबर लानो होननानै जाम्बा जाबाय नामाब्रा जाम्बानि खोथा नङाब्रा बारग'नायनि खोथा दा बारग'नायनि बोरै बारग'नो हायो नङाबा माबा बेमार जाफ्लाला बायदोलै एकदम फुरा सिरियास कन्डिसनाव आरो ना नांगौबा हस्पिटालाव लांसैब्रा माथो बुंलाबाय थाखोरा नोंनि मोजां थाखायसो सानदोंब्रा आङो बोरै बारग'नो हायो आं फ्लाइटनि टिकेट दाना होनसैलै आदा खारदोलै नोङो र' बेबस्था खालामना होनि जायो नामाब्रा ओमफ्राय आदा बस्थाजों लांसै नामा नोंखौ आलु बस्था होनानै थगायगोन ना मा गोदाव सोराव थोद आं जाहोथारालै नोंसिनि हाबाखौ जुलि जानोबो गोसो गैखाया आं बेखौ थायालै आङो बेफोरखौ जानला मानला बुंबाय दाथासै मेहेर जाबाय दे नों आं गासैजोंबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जाफ्रांखायोरा गोरोन्थि खालामा होनोनो हाखाया रावबो नंगौरा थेवबो नोंहाथ' बेजों लेनदेनानो गैयाना गोदोसोमोन दा मेहेरा अरायबो नोंनि खुसिखौ हास्थायोलै बिदा आंनि नायल' जाल' सासेल' बिदाना नोंनि गोसो गोरबो मेलेम जिउ गासैबो नों जुदि खुसियानो गैयाबा बेजों प्लिजलै आदा केन्सेल खालामदो दे माबा मोनसे जागोन बे नङाबा होद गेस हगारजोबगोनलै आं नोंसिनि हाबायाव मिन्थिखा थानो हायिबायदि उखुन्दै गेस हगारजोबगोन आङो आदालै नोंनि लाइफखौ मानो बरबाद खालामनो नागिरदोंरा जोनोमाव जिउआ खेबसेल' बुजिनायाबो खेबसे थैनायाबो खेबसे हाबायाबोथ' खेबसेल' ना सोरबा मोजां सासेजोंनो जाब्रा जायखौ नों पसन्द खालामोना बेबायदि जानोनो हायाबा हनै आंना जुदाना प्रब्लेमानो ओइ बाद दे बेफोरखौ जो मर्जी वही करो ना नोंनि लाइफखौ गुबुना रावबो बायनो हायाना नोंनि लाइफ नोंनि मर्जी गुबुननि साननाय बायदि सोलिनांगौबाथ' सेसखासै मा लाब थांनानै थानानै ओमफ्रायथ' आदा थुनथुलि मोनाव थांनायदोंमोन आङो मा दाना बिसिनाव थांबाय आं बुंबाय आरो आदानि हाबायाव फैनोबा फैदोलै होनबाय ओमफ्राय मा होना बे फैखानाय नङा खोमाना बिदि बुङाखैथ' आदा फैगोनसोनोथ' अमा बेदर जानो फैगोन दे अमा बेदरसो जानो फैबावगोन ब्रा ओमफ्रायथ' जेबो नांजायाखै मालाय ओमफ्रायथ' बुंबावबाय बे सानालाय मासै लाथोंलै जाथोंसै बेजोंनो माथो खालामबावनो ना आं जेबो मोना नो बा जेबो मोनलायबावासो ओमफ्राय गावहाबो देनां लाबा देखायगोननो नोंखौ मा आंहाथ' बिनिख्रुइ माने साबसिनखौसो नागिरनानै लाखागोनलै होनदों मालाय बा इसेबां बिदि होननो हालायदों ओमफ्राय गिफ्टबो होफैगोननो माथो आरो मोसानानैबो थांगोननो मोननैसो समखौ माने प्रेक्टिस खालामखानाय दं नालाय आंनि हाबायाव मोसाफैबावगोन आदा ओमफ्राय बिनि उनावनो नोंनि हाबा जोबबा मालाय प्रप'ज खालामसैनो जायखौ मोजां मोनो बे फसायो आरो नङाबाथ' जाय गावखौ प्रप'ज खालामोना बेजों सिदा डाइरेक्ट बेखौनो लाखासिगोननो आंखौबा दिनैसिम बेबायदि बुङाखै आइ लाभ इउबो बुङाखै सानखौबा बुङाखै बियो दिनैसिम बा गावनि हाबायाव देनां नोंखौ धुम-धाम एसे गिदिर बानायनानै लिंहरगोननो नोंखौ इन्ट्रेस्ट खालामगोननो मालाय जेबो दुखु मोनलायलाया आरो बे मालाय दुखुआलाय मानो दुखु जानोब्रा मालाय सोरबा साबसिन बयफ्रेन्ड मोनबानो लाखासिगोननो मालाय आंखौ बुंदोंथ' बियो नोंखौनो रागासो जोंबायलै आं थुनथुलि
ओमफ्राय आदानो नोंथ' हाबाबो जासिगोन नालाय बेखायनो बरिंसैनो माने नोंनि फट'फोरखौबो दानजोबावबायब्रा मालाय आंनि फट' खिन्थायनो दानबावबायसो आरो होमबा औरा आदा दानबाय गैलामोन जेबो दोनखायासैलै आंनि सिगाङावनो दानदों वा एसेबां सुथुरसै होमबा आङो सुथुर नङा आदा इगनर खालामदों बे नोंखौ मेहेर होननाया बिदिबा नंमारगौसो आरे आंखौ खिन्थु होननो हाया दस्राखौबा होनलायबावगोनसो सानसोरांखौ एसेबां इगनर थुनथुलि आयु एसे गोबाव मोजां मोनबाय आं नोंखौ दिनै गाबोनल' सिगांल' मानो दे सानफ्रोमबो आंनि हां मोनफ्रोमबो अराय जिउ नैबे सानसोराङा थुनथुलिखौ बेसेबां हास्थायो आंसो मोनथिसिगौ आरो नोंथ' नुबावासैना बा आंनि हाबासो जानो फैबावलायनो नागिरदों बेबो खुसिबावसो दुखु मोनाखै एथ' डेन्जार आरो थुनथुलि हो नाथाय आं मार गाज्रि मोनबाय दे आं बेजों थांबा नों गुबुनखौ लासै आरो बोरै जानो हानांगौ जाखो दे थुनथुलिया खालि आंनिल' आंथ' खालि नोंनिल'मोन आंनाथ' दे माबा मोनसे प्रब्लेम जाबाय थेवबोथ' आंनि हास्थायनाया नंखाय नङाना गुबुनासो आंखौ फासायदोंब्रा आं जेबोखौनो खालामाखै सानसोरां खालि नोंखौल' मोजां मोनखायो नोंसो माला बुंगोन दे दाथ' बुंबाबो मा जाबावनो थुनथुलिया गुबुनखौ फसायबा आं सहायनो हानाय नङालै दाबोथ' माने बेबो जुदि आंखौ फसायबा बेबो सहायनो हानाय नङा खोमाना मालाय जेबो सानलायथारा खोमाना साननो नांगौमोन ना बबावलाय आरो लोगोसो साननासो साननायानो बांद्राय मोजां जाबाय दे गासैबो दंजोबखायो खुलुमबाय नों सफैबाय माथो फेमिलिफोराबो बेनोथ' जुरि मा जाखो जोंखौ एसेबां थान्दा बरायबाय नोंसोरो अब्ला माबोरैथो बरायनांगौ नोंसो खालामगोन बुंजोबदों जोंनिफ्राय जेबो खालामनाय गैया जागोन जावैसो जागोन जेबो टेनसन लानांगौ गैया आरो आबै नोंबो फैदों हा मानोथो फैया जानांगौ आं जावैसो नोंखौ लांनायनि समा फैबाय थुदे एलसान एबार आइया गासैबो जगार खालामजोबखाबाय ने नों थानांसिगौल' माने जोङो होगालाय आबा ओइ मा जाखो जामायसो नोंसोरबो थांनो मोनगोन जोंनि थांनाय थाङिखौ नांजानाङा आंनि फिसाखौ नोंसोर बेबायदि लांनो मोना नों होनबालाय मा जाबावनो जावैसोआथ' जेरैखि जायाबाबो दिनैनो दानो थांगोन आरो फैलाय माबायदि लांग्रा आबा नों बिसोरजों थाङा आं नोंखौ बेबायदि हेगार हरा ओमफ्राय जावैसो एसे नोंनि बिमानो बुंलाय नों थांगोन ना थाङा जोंजों आंनि फिसाया थाङा माने थाङा आंथ' लाङा बिनि बिमायानो दङ नोंसोरबा लांनानै मा खालामहैगोन आंनि फिसाखौ आं मानो हगार हरनो ओहो जामायजो नों जोंखौ गोरोन्थि बुजिदों जोंहा नानिजों आरो जावैसोनि जुलिनि थाखायसो लांनो नागिरदों अब्ला आरो बे जुलिया जानो हाया आरो सोर फैखोब्रा एथ' बुरजा हनै सनानि फेमिलि फैदों आबा मा होनखो बिनि फेमिलि ओइ सोर फैदों बे आरो बेलाय सोर जालायखोहाय बे बिबोनांसो आयै साननि फंबाय जोंहा आदाखौ लांफैनो फैदों सोर बे नोङो सोर फैब्रा फै बोरै लाङो नायनि आं नोंसोरखौ न'आव हाबनो होआ जेबो नङा दे जोंबो हाबखाया आरो आदाखौबो लांनो होआ आङो बेथ' जानो हाया बाबु लांखागोनथ' जोङो जावैसोखौ बेनि फारसे खबर ला मोजाङै अके मेम सोर मा बुङामोनलाय दा आरे मासि अख्रा मा खालामनाय जादों बेफोरलाय बेबो गावनि फिसाजोनि थाखायनो जोंनि आब'खौ एसेबां किडनेप आरि खालामनानै लांलायनोसै होमबा हाया नोंसोर जेबो हाया साला आरो हेगार खबरदार नोंसोरथ' मेहेरखौ मोना मेहेरा थाङा जेबो टेनसन लानाङा दे ब्र आं दंना बाखि नायनि र' मेहेराथ' नोंसोरना जावैसो एखनबा सानलायलाङो नै नोंनि जिउआवबो माबोरै जागोन बिमाया बायसान्स फैबाय बायाबा दाथ' बिफायाबो आरो बिफा थाब्लाबो बिमानि अननाया गुबुन ना बाजैयाबो एसे उन्दैखौनो गोसोखांथारा नामा एसेबो लोगोफोर सिगाङाव जानो फैनो गोनां आरो माखासे स्ट'रिया आरो थाबोदों हाखु दाखु बानायनांदों नालाय बेखायनो दा गेजेर गेजेर सोबफिननाय जाबाय बेखौनो नोंथांमोना गाज्रि मोनना दे मानोना मेहेर फैनाय समावबो जाबायमोन नालाय सिगाङाव माखासे बिदिनो थाबोदों आरो थुनथुलिनि स्ट'रियाबो बाखि दङ बेखायनो लासै लासै देखायलांनो नाजाफिनसै रिजाल्टबो फैनो दं नालाय थुनथुलिना
समाबो खममोन ओमफ्राय नोंथांमोनाबो खावलायहरबाय थाबाय नालाय बेखायनो एकदम फुल स्पिडआव लांनाय जादोंमोन आरो दा लासै लासै माखासे थाबोनायफोर दङ बेखौ मोजां खालामफिननो नाजानोसै नोंथांमोना गाज्रि मोनना दे आरो खेबसेनो देखायजोबनोबो हाया नालाय लोगोफोर सानसेनो बानायनांगौ जायोना उसुबिदा जायो आरो एसे एखनबा समाव बानायनांगौआबो माने हाखु दाखुबाथाय थालाङोना अब्लाबो जों लाबोनांगौ बायदि लाबोनो नाजागोन लोगोफोर नोंथांमोनाबो बुजिगोन होननानै जों आसा खालामबाय दे अब्लालाय लोगोफोर हे न'आवबो दावराव दावसियानो जोबला मैया दाख्लैसो मैया सफैबाय आरो बिदि जारला जालायबाय जोंहा नानि बिमायाबो खारलांबाय जुदि गथ'नि माबाखौ दायथ'खौ लानोनो बायोबा अब्ला मानो दि खाङो उन्दैफोरखौबो जारलासो माथो खायसेलाय गावनि फिसाखौ एक सेकेन्डबो नोजोरनि आन्दो जाब्लानो गिनाय मोनसोयो नानि बिमानि अननायखौथ' नङा नाथाय आं जेब्लायबो नोंखौ अनगोन नोंखौ अननायाव जेबो खमि दोना आङो ओइ हाथरखि बेबि आयौ गैला सयथिबो गैला मा गैला मा जाखो आरे बे सना बिमा फैदोंमोन ना दासो बायहेरायाव जोंनि न'नि मानसिफोरखौ गासिखौबो लाना थांजोब्बायलै औ दासो लांदोंलै दासो नाथाय मानो बिदि हाबानि थाखाय लांबाय आदानि हाबानि थाखायलै Oh my god दा मा जाबावगोन जोंखौबो लांगोन लाङा आं दंना जेन थेन फैबाय आङो फैबाय माने नारखे नुरखे आरोना बवा हाथियार लालायलायनानै फैदो नाथाय र' बिसोर हाबानि थाखायसो लांदोंथ' आं मानि थाखाय थाखो मिथिगौ ना थुनथुलिखौ नेदोंलै आङो मा जाबावनांगौ दे गासैखौबो लांजोब्बाय होमबा औ नों न'आवनो थाथ' दे नानिबो दं नालाय जोंहा थाखुमानांगोन ना बोरैबा जुदि माबाफोर नानि उन्दै दङ ना बेखायनोथ' न'आवनो थाब्रा आं दंना बाखि बे हाबायाबो केन्सेल जाथारनांगौलै आंबो थांगोन र' एसे उनाव थुनथुलिखौ नेदों आं आरोथ' फन कानेक्ट थाबाय थाखागोन ना फंबायजों बिसोर जुदि गाज्रि मानसिसो ना मेहे हाथियारबो दङबा गिनो नांगौ ओरैनोबा नोंबोथ' बेफोरनिफ्रायनो बारग'नानै फैदों औब्रा आंखौ माबाफोर खालामनायनि मानसि नामाब्रा लिंक दं नामा बिसोरजों फोथायजायालै मिथिदोंना मेहे गिनांगौ ओमफ्रायथ' र' बांद्राय गिनांगौबो गैयाना जुलिमम दंहैखायोना हजों आं थुनथुलिखौ नेदों र' नेबायानो थागोन आं ओमफ्राय बे फैनो बुंदों आरो मोनथिया जायखि संख्रि सारना फैबाय आं ओमफ्राय आंनि बाइकखौबो गारबोबायना फैखागोन बे नायल' बरायबाय जावैसो एबार थाबैनो नोंसिनि जुलियाबो जासिगोन जोंनाव फैखाबाय जेला माबोरै मोनदों जोंहा जावैसोआ बेनो सिन्था खालामनाङा जावैसो नोंनि आइ आफा आबै गासैबो फैगोन जोंनि मानसिया लाबोगासिनो ना जोंनि उनाव नोंसोरनो खुसि जा नोंसोरनो रंजा नोंसोरनो मोसा माथो गुलि गावदो मा गुलि गावला नामा हो दे थाब फोजोबदो हाबाया आयौ जावैसोआबो हनै दे थोरिगा आइ नै बाइकआबो दसेनो थाद'बाय बे मेहेरनि बाइकआबो साला खामानियानो गैया जेबो नङा दे आइ जेरैखि जायाबाबो सौहैगोन जोङो आयै मानोथो बेबायदि खालामनांगौ जाखो दे ओंलै आयै बे सानाना आंखौ मोजां मोनफ्लानानै दा सनाखौसो लानो नागिरलायबावोब्रा आरोथ' आं बिदि जानो होआ जोंखागोन आं मानो बिदि खालामनो बे एसे मोजांबाबो सानोमोन आं बिखौ आरो आंनि आइ थुनथुलिखौसो मोजां मोनखुमानानै बेफोरबायदि आरोना औलै आयै थुदो लेक्सा दामारिसे बाइकआ एसे स्टार्ट खालामनो ट्राइ खालामबावदो नै आइ खारस'नहैखादो नोंबो आं दोनलांनि होमबासो गिगोन बियो दोनलांनि आं र' ओंथ' आयै मारै गुबुनखौ हाबा खालामै नायनि र' ओइ साला सानसोरां बाबु नों सोरनिबा जावैसो जागोनबा बे आंनि थुनथुलिनि आइनि बाइकआ स्टार्ट जाबाय ने आइ थुदो जियानो जा मोजां मानिबा मानिबाय मानियाबा मानसिखौनो थिखोनानै लाबोनोसै आइ आयै ओइ साला फैगासिनो जों र' मा सालायनो हाखायो आइ बोरै आइ जावैसोआ बिथिंजाय गारि लांजागोन ना लांजाया जाखो लांगोन बैसिम आयै गारिजोंनो एन्ट्रि मारिगोन जों माथो थाबायबावनो खोथा गैया आइ सानसेराङा नोंनि माने नोंनिल' जाखागोन बे बिखुनजो थानायाव नायनि नोंसोर बहानिफ्राय फैदों नोंसिनाव आइ कार्ड दंना आइ कार्ड दंब्ला दिन्थि अब्लासो थांनो मोनगोन सिङाव आइ कार्ड नांगौ नोंनो आबा बिदिबा आइ कार्ड दंना खेबसेनो थांफाखाबाय माथो डेन्जार मानसि हाबफैदोंलै सोरबा सानै सासेयाथ' एसे बैसो जाबायथ' सासे आरो उन्दै गथ'
उखिमेमब्र'